आरो बेखौबा एथ' गिदिर बोरै थिखोनांगौ जाखो? ओइ लावथाय, बे खानानै दोननाय दाउलाया मांबार हास'दो, हास'नानै गोदादो। साना गोजौ जाथारबाय, खामानि मावग्राफ्रा ओंखाम उखैबाय बे। दे फिथेब स्रि, नोंहाबो मांबार। जोबखाबाय मादै। एफा गिदिर दाउलाखौ हारसिं सिथानो बालायलाङोलां। ओइ, थां बे सिखाया लाना फैथार। हारसिंलाय लाफैनो हाया नोङो? नुवाखै नों आं खामानि मावखानायखौ? गोख्रै लानानै फै। रागायासो मावनो हायै बायदि। मा बार लाबोनो थिननाया? नै फाग्ला सिखाया मा खेबफाथु नोंलाय? आरो हमथाफालाबो जोब्राबसो गारो। हनै फाग्ला दाउआनो खारबायसो हनै। आयौ! एबारसो सान्स मोनबाय आं नोंखौ। सालगिथार माथोंलाय फाग्ला नोङो? दाउ हमनाया मानसिखौसो? दाउखौसो बारसिनदोंलै आङो। साल्ला नोंखौ दिनै नागारा आङो। नोंनि बिबु आसुगुर गासिबो जाजोबगोन आङो। साला खम्बक्ता। लावथाय, बे नारेंखल फिथाइखौ हानना हरलाय। हाननानै लांदोब्रा, दान्दाफोरजों थुख्लायनानै। बे खामानि मावनायखौ नुवाखै नोङो? ओरैनोबा एथ्राखै। गावजानो गिनानैसो थिनदों नोंखौ। हा गावबा मालाय माथो जानांगौ? बेखौलाय हाफ्लेनानैसो फुजा होखागोन दा। फाग्लाना फाग्लासैखा। मोद्ला लानो मावनो होबाबो मावना होबावलायलाया। थिनबाबो हाना फाग्लाया। हानना फैदो फाग्ला। आयौ फाग्ला नांमारबायसो। लावथाय मा जाखो? आयौ आयौ मानो बिदि गल गल जाबाय नोंलाय? आयौ मोजां खामानि थिनबा जेबो मानिया नालाय नोंहा। लावथाय मा जाखो? अख्रियानो लाजेन नालाय गावहा फाग्लाया। नारेंखल फिथाइसो बुजालासिनो नालाय। आयौ आयौ मा जाखोसै? आयौ फिथोबसि, नों आंखौ मानो खेबले खेबले थैफ्रांहोबाय थाखो? खेबसे नङा खेबनै। एबार खेबसेयाव जिउआनो थानाय नंलासो आंना। ओइ फाग्ला बिदि दाबुं। गाबोन नोंना आबौ जलंगानिफ्राय ग्रह दानायनि फिथोब लायना गानहोफैनोसै आङो। जाबायदि जाबाय। नोंलाय माथो जाथारदोंब्रा? आयौ फाग्लाया मादै नै। आयौ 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 आयौ। फै माबार। ओरैनो बन सिननायफ्रानो एथ्राखै।
थाब फै एसेबां लेजि खालामनाङा बेबायदि थिननो मोनबाल'सो थाब खुसिगासिगारो आलासि फैदों गया गोबाव जागोन माखौबा खुलुमलायदों आयु लावथाय मा जाखो लावथाय आयु बिदि बोरै जाफ्रा जाखो आंबो ब्रा थिनथाबाय नालाय आब' अनजिमा आयु मा जाखोसै जाफ्रा बोरै बिदि जाखो लावथाय सिखार आयु आयदै आयदै नै ओंखामा जादो दा गुसुसो जागोन आंहाबा बिराद खामानि दंथारो आयदै दे हायाबा नङाबा आंनो बोखांनोसै दे लासै आयदै बारा जाथारबाय नामासै आयदै आयु माबा साबायसो नामा आयदै आयदै आयु बारा जाथारबाय नामासै बारा जाथारबाय नामा सानाया गोजां बोथोरनि गारायब्रा बांसिनसो जालायलांबायसो दे फिथोबसि मोजां नायाबा दे नोंसोर सानैजोंनो अनलायलायथारदो दे आं ओंखामखौ दौनोसै औ दे दौनो ना आखाइयाबो साजोबथारबाय ओरै थिखोनोनो हाया दे बिदिब्ला आंनो दौनोसै दे ओंखामखौ आं दौनोसै नों अनाबा सोरथो अनबावनो आंखौलाय